बिसिनि सलायनायखौ जों बारा मोजां मोनासै। बिसोरो माने खोब गाहाय दुरबलथायाव फैगासिनो दं। थि गोसोआवनो सानखांनानै जोङो जेननाय फादाव थाबाय थायोबा मोजां जानाय नङा। हयथ' दा सोलिफुबाय थानाय सोरखारावनो जों थांनानै जगदान जाहैदिनि होननानै जों दिनै नुजाफैनाय जादों। नोंथांमोना फैबाय आरो नेक्स्टआव फैबावनायनि आसा दंबावो। दाथ' आं बारबोनाय लोगो लोगो आं फैनाय लोगो लोगो आंनाव बहुद एसे सोंहरगासिनो दं। नों थांबायबा जोंबो थांफागोन, जोंखौबो दागालां, बेबायदि होनहरनाय दं। दिनैहाय जोङो 12 जनसो जइनिं जाफैदों। बेयाव माने जों गोदोनिफ्रायनो बिपिएफआव दंमोन, 17 बोसोर सलायबोनायसिम जों दंमोन। अब्ला बिथांमोनाबो एसेग्राब माने गाज्रि खामानिखौ मावाखै। अब्लाबो जोङो बिसिनि दैदेननायखौ, बिसिनि सलायनायखौ जों बारा मोजां मोनासै। बिसोरो माने खोब गाहाय दुरबलथायाव फैगासिनो दं। बेनिखायनो जोंहा दा सोरखारा जेसेबांखि सोलिनाय दं, सोलिगासिनो दं, बिनिखायनो सोरखारजों जों थानांगौ होननानै जोङो बिपिएफखौ नागारनानै जों इउपिपिएलआव दिनै जयेन जाफैबाय। खोब दिनैहाय जोङो इउपिपिएलजोंनो लोगोसे थाफानानै जे खामानिखौ मावलाङो, बे खामानिखौ मावलांनो नाजाबाय आरो जों इउपिपिएलजोंनो थाबाय थासिगोन। थारैनो बिपिएफ दोलोनिफ्राय नोंथांखौ खबर लाग्राफोर लिडारनि आंखालफोर जादों नामा? जोंनावथ' थांदों। बिपिएफनिफ्रायबो जों गोदोनिफ्रायनो थानाय हिसाबै नुजाहैदों। बिथांमोनहा थांथ'नो नाङा, सारेन्डार जाथ'नो नाङा, बेबादि फोरमायदोंमोन। अब्लाबो जोंनि गोसोआ मानियासै। दानि जोंहा प्रमद बर' दैदेननाय सोरखाराव थानाय समाव माबायदि मावलांदों, बेयो जोंनि ब्रेनावनो फैनानै जोंनि बिखथि गोसोआवनो सानखांनानै जोङो जेननाय फादाव थाबाय थायोबा मोजां जानाय नङा। हयथ' दा सोलिफुबाय थानाय सोरखारावनो जों थांनानै जगदान जाहैदिनि होननानै जों दिनै नुजाफैनाय जादों। नोंथांमोना फैबाय आरो नेक्स्टआव फैबावनायनि आसा दंबावो। दाथ' आं बारबोनाय लोगो लोगो आं फैनाय लोगो लोगो आंनाव बहुद एसे सोंहरगासिनो दं। नों थांबायबा जोंबो थांफागोन, जोंखौबो दागालां, बेबायदि होनहरनाय दं। बेनिखायनो जास्ट आं नुजाहैग्रोनोसै, उनाव लासैनो खबर होनानै लासै लासै हाबहैनो हागोन होननानै आं बुंबोनाय जादों आरो। गोजोन्थों।